खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ ओरैबायदि आरोना, दा रङियायावहाय 5 तारिखआवहाय बड' इउटुबारफोरनि मिटआप जागोन नालाय, बेनिनो सायाव लानानै फैदों आङो भिडिअखौ। आङो बिनि सायाव भिडिअ लाबोनो होननानै सानाखैमोन, ओमफ्राय आंनाव कुइसन खालामहरबाय नालाय, बिनि थाखाय आङो बे भिडिअखौ लाबोनो होननानै सानबाय। कुइसन खालामनाया ओरैबायदि आरो, दाखालि बावैहाय आंनि बबेबा मोनसे ब्लगावमोन, बे ब्लगावहाय फैदों आरो ना कमेन्टआ, आब'आ रङियायावहाय 5 तारिखआव बड' इउटुबारफोरनि मिटआपआवहाय फैगोन ना फैया खोन्थाहरलाय होननानै कमेन्ट फैदोंमोन। ओमफ्राय आङो बे कमेन्टनि रिप्लाय हरनाय बायदि गोसोआव दङ आरो, लिरनानै हरबायमोन नामाथाय बावगारलायलांबायसो आङो। थाब-थाबनो बावगारो, संसार जानाय मानसि न' लोगोफोर, मा बुंनो, बायदिसिना टेनसन थायो नालाय, बिदिनो थाब-थाब बावगारलाबायो आरो ना। लिरना हरनाय बायदिबोथ' दङ, लिरना हराखै बायदिबोथ' दङ, जिखि जाया मानो। ओमफ्राय आङो बिनि सायावहाय भिडिअ लाबोस्रानोसै होननानै सानबाय। बे सोंनायनि अनगायैबो आरो आं फिसा इउटुबारबाबो आंखौबोथ' एसे एनै सिनायसाबनाय मानसिफोर दङ नालाय, आरो आंनि साबसक्राइबारफोर दङ। आंनि साबसक्राइबारफोराबोथ' सोरबा सोरबि मोनथिनोबो लुगैदोंबो जानो हागौ नालाय, बेयावहाय थांगोन ना थाङा मिन्थिनोबो लुगैदोंबो जानो हागौ, सोरबा सोरबा सोङाखैसो जानो हागौ। ओमफ्राय आङो खोन्थास्रानोसै होननानै बे भिडिअखौ बानायबाय आरो। सोंबायबो, मोजांबो जाबाय सोंनायनि थाखाय, आंबो भिडिअ बानायनो मोजां जाबाय सोंनायनि थाखायनो। ओमफ्राय आङो बेयावहाय थांगोन ना थाङा, थांगोनबा मानो थांगोन आरो थाङाबा मानो थाङा, बिनि एन्सार होलांसै दाना। फार्स्टआवनो थाङानि एन्सारखौ होनसै आरो, मानो थाखाय थाङा आं बेखौ खोन्थालांसै। माबा मोनसेसो गाज्रि मोननानैसो थाङा ना मायाना बिदिफोरबो साननो हागौ नालाय सोरबा सोरबा, बिनि थाखायनो आङो खोन्थानोसै आरो ना मानि थाखाय थाङा। आङो थांनोलाय बिराद गोसोमोन, ओमफ्रायो ओरैबायदि जाहैबाय, आंहा सोलाबनाय नंला आरो। जाहा मासनि 2 तारिखआवहाय ग्रुपनि मिटिं लायो। माबा सेल्फ हेल्प ग्रुप दङ नालाय जाहा, ओमफ्राय बे सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखायनो मासनि 2 तारिखबा मिटिं लानानै फैसा खाङो, सहिफोर लायो, बिदिनो बायदिसिना हिसाब खालामो, ओमफ्राय बिराद बायदिसिना खोथा सावरायनांगौ थायो आरो। ओमफ्राय दा आङो बे जोंनि ग्रुपनिनो बुक किपार जाहैबाय नालाय, ओमफ्राय बुक किपारनावथ' बिराद बायदिसिना हिसाब पत्र थायो, बायदिसिना लिरनाय मानाय थायो। ओमफ्राय दा आं बे ग्रुपावहाय आं थाङाबानो बारा मा होनगोन, मोजां रोखोमै जानाय नङादां बायदि जाहैयो आरो। आं लिरबाय थानाय हिसाबै मायाव मायाव सहि होनांगौ, ओमफ्रायो आरो फैसाफोरा बेसेबां जमा जादों, बेसेबां नांगौ ओरै नांगौ, बेफोरखौ आं हिसाब होजोबनांगौ जायो नालाय, बिनिखायनो बे ग्रुपनि मिटिङावहाय आङो थाथारनांगोन आरो। ओमफ्राय दा जोंना ग्रुपनि मिटिङाथ' मासनि 2 तारिखआवसो जायोमोन। ओमफ्राय दा बे खनसे मासावहाय जोङो मासनि 2 तारिखआव लानो हायासै मिटिंखौ। जोंना गामियावबो मासनि 2 तारिखआवहाय मोनसे प्रग्राम गिदिर जानानै होबाय, बिनि थाखायनो जोंना ग्रुपनि मिटिङा केन्सेल जाबाय। ओमफ्राय लोगोफोराबो सावरायबाय, आंबो सावरायबाय, 5 तारिखआवनो लानोसै दे मिटिंखौ होननानै। ओमफ्राय दा आङो बे माबाखौ इउटुबारफोरनि मिटआपखौ बावगारनानै दंमोन आरो। ओमफ्रायो दे होमबालाय 5 तारिखआवनो जागोन होननानै आङो लोगोफोरखौ बुंबाय। ओमफ्राय दाना जोंना ग्रुपनि मिटिङा 5 तारिखआव जासिगोन आरो। ओमफ्राय बे ग्रुपनि मिटिंनि थाखायनो आङो बे इउटुबारफोरनि मिटआप प्रग्रामावहाय थांनो हानाय नंला आरो। आंथ' जाहा मुथुखौ लोगो लाखादोंमोन, रङियायावहाय 5 तारिखआव बड' इउटुबारफोरनि ओरैबायदि प्रग्राम दङ, थुलाय मुथु थांनि होननानै आं मुथुखौ बुंखाबायमोन आरो। ओमफ्राय मुथुआ र' सम मोनफायग्रोथो होननानै बुंदोंमोन आरो। बेथ' आं लिंथाबबानो थांखागौमोन, थांखायो बियो आं थांनो होनबालाय। ओमफ्राय दा नै आंहानो सम मोननाय नंला आरो। ओमफ्राय बे मिटिङाव आङो थांनो हानाय नंला, बेनि थाखायनो सरि आरो। सोरबाफोर आंनि साबसक्राइबारफोर आरो सोरबाफोर आंखौ सिनायनाय बिदिनो इउटुबारफोर, बिसोरफोरबो बे मिटिङावहाय आंखौफोर माने फिसा इउटुबारबाबो थांजानो लुगैदोंमोनब्ला, दाथ' आं थांनो हाला नालाय खामानिनि थाखाय, बिनि थाखाय सरि आरो। ओमफ्राय मानो थाखाय आरो आं बेयावहाय थांनो गोसोमोन बेखौबो दाना खोन्थालायनोसै।
आंथ' इदिनो रङियायावबो खनसेबो थांफेरखानो मोनाखै नालाय बिराद मानसिफोरानो बुङो रङियायावहाय बिराद दाम खम खमावनो दख'ना मोनो ओमफ्रायो बेरायनोबो मोजां ओरि होननानै बुङो नालाय ओमफ्राय आंथ' नुफेरखायाखै नालाय मालायनि खुगानिफ्राय खोनानाय बेबा माबायदि रङियानिलाय दख'ना गांसे गाननो मोनबाय आङो मालाय लाबोनायखौनो ओमफ्राय आंथ' थांफेरनाबो लायफेर मोनाखैमोन ओमफ्राय सानदोंमोन आरोना आङो रङियाबो बेरायनो मोनखायाखै होमबालाय आङो रङियावबो दाम खम खमावनो दख'ना मोनोनो दा दैज्लां बोथोरावहाय गांनैसो दाम खम खमनि दख'ना लायथ'नो बे इउटुबार मिटाबावबो थांनानै फैनोसै आरो गोबां इउटुबारफोरबो लोगो मोनगोन मोजां जागोन इफोरबायदि साननानै बिराद थांनो गोसोमोन आरो नाथायबा मा खालामनो समानो मिलायलाबा न' लोगोफोर थांनोलाय गोसोमोन ओमफ्राय जायबा आंनाव सोंहरदोंमोन आब'आ बे बड' इउटुबारफोरनि मिटाबावहाय फैगोन ना फैया रङियावहाय खोन्थाहर होननानै सोंहरदोंमोन बिनि थाखायनो आङो भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना ओमफ्राय जायबा आंखौ सोंदोंमोन बेबा आंनि भिडिअखौबा दाबा नायफिनदोंना नायफिनाखै मिथिला आरोना जिखि जाया आङो बिनि थाखाय भिडिअखौनो बानायबाय ओमफ्राय जायबा आंखौ सोंदोंमोन सोंनायनि थाखाय थेंक इउ आंबो भिडिअ बानायनो थाखाय मोजां जाबाय नालाय बेनि थाखाय थेंक इउ आरो ओमफ्राय आंनि साबसक्राइबारफोरा नोंथांमोना आंखौ मा लुगैदोंमोन कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आंखौ थांजानो लुगैदोंमोन ना थाङा जासिनो थाजानो लुगैदोंमोन जिखि जाया कमेन्टआव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना आंथ' थांनो गोसोमोन ओमफ्राय दा टाइमफोरानो मिलायला नालाय जाहैला नालाय बिनि थाखायनो आं थांनो हाला आरोना ओमफ्राय जिखि जाया मानो आसा खालामदों आरोना आं थाङाबाबो आसा खालामदों आरो जायफोरा थांगोन जिबायदि प्रग्राम खुंनो लादो बेफोर प्रग्रामफोरा मोजाङै मोजां जालांगोन जेबो दावराव दावसि जाया जेब्लाबो मोजां जालांगोन बेखौनो आसा खालामदों दाथ' बे प्रग्रामखौ बहुत इउटुबारफोरनि भिडिअ'आव नुगोन नालाय जेखि जाया मानो मोजांखौनो नुगोन होननानै आसा खालामदों आरो जों गावजों गावनो एसेबां दावराव दावसि जालायनायाथ' मोजां नंखाया मालाय हारियासो मिनियो जोंखौ बेबायदि दावराव दावसि जालायबाय थाबा बिनिखायनो आङो सोरबा सोरबा इउटुबारफोरखौबो आं फिसा इउटुबारबाबो बिदिनो आरोना जोंबोथ' बहुत मानसिफोरनि इउटुबार बहुत मानसिफोरनि भिडिअ नायो नालाय ओमफ्राय सोरनिबा भिडिअफोराव आं नाम खारिलायला आरोना सोरनिबा भिडिअफोराव बिदिनो फिसा फिनला बाथ्राफोरखौनो लानानैनो एकदम दावराव दावसि जानाय असान्ति बेफोरबायदि नुयो आरोना ओमफ्राय बारा मोजां मोना आरोना बेबायदि इमान दावराव दावसि जानाय मानायफोरखौ फिसा फिनला बाथ्राफोरखौ एसेबाबो गोसो हमथालायनानै धैज' खालामलायनानै थानो नांगौ न' लोगोफोर बेबायदि एसेबां फिसा फिनला बाथ्राफोरखौ आरो दावराव खालामजाबाय थाया बिदि ससियेल मिडियायावहाय दावराव दावसिफोरखौ लाबोबाय थाब्ला आरो बै पाब्लिकफोराबो नायग्राफोराबो एसे बोरैबा मोनो नालाय खस्थ' मोनो ओमफ्राय आंना सोंनायनि फिननायाथ' दोहैनो होखांबायमोन ओमफ्राय माखौबा रायज्लायफ्लांबाय आङो जात जातनो जे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय